खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म समाज सिबियारि रंसारि आदुला कसारिनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। समाज सिबियारि रंसारि आदुला कसारि गोसोखां सेथि जोलुर बादायलायनायखौ खैराबारि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। बर' बाजार दखरा एबसु खैराबारि जुबक संघ आरो दाउब' गामि जुबक संघनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफा समाज सिबियारि रुंसारि आदुला कसारि गोसोखां सेथि जोलुर बादायलायनाया गियानोदय एफसि आरो लदाबारि एफसि बे मोननै गोख्रों हानजानि गेजेराव दिनै जानानै थाङो। आरो बे जोलुर बादायलायनायाव गियानोदय एफसिआ लदाबारि एफसिखौ 2 गल सोनानै देरहानो हायो। बे जोलुर गेलेनायखौ जागायनायनि सिगांनो गोजोननि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोनाय जायो। लोगोसे जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ आरो किक अफ खालामनानै होयो आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। समाज सिबियारि रुंसारि आदुला कसारि गोसोखां जोलुर बादायलायनायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलद स्वर्गियारियाबो बाहागो लायो। लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। मख'जाथावदि मुलुगनां जोलुर गेलेगिरि दुर्गा बर'आ जर'खा आलासि महरै बाहागो लानानै लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो होनो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों खावलायो। जोबोद मोजां खामानि मावदों। बे बुस्थुखौ जुदि टुर्नामेन्टखौ जुदि कन्टिनिउ लाबाय थानो हायोबा जोंनि थाखायनो मोजां, इयुथनि थाखाय मोजां। जा माबा मोनसे सुबिदा जुदि बेनिफ्राय जुदि सोलोंनानै बाहेरायाव ओंखारलांनो हायोबा, जोंफोरबायदि गेलेनो हायोबा, हलिचरनमोन बायदि, गोगोमसारमोन बायदि आरो मनबिरमोन बायदि गेलेलांनो हायोबा फिउचार बानायनो हागोन। दा मनबिर मोना हलिचरन दं, जोंनाव मनबिर दं आरो गोगोमसार गयारि दं। बिसोरखौ नाय, फल' खालाम। जोंथ' दे जों गेलेनानै थांबाय, दा जों बैसो जाबाय, जों गारबाय। खिन्थु फल' खालाम, जोंनाव जेनेरेसन बाय जेनेरेसन जोंनाव लासै लासै फैगासिनो दं। आरो जुदि जोङो बिदि अर्गानाइज खालामबाय थायोबा जोंनिफ्राय आरो ओंखारबावगोन। गोजौ लेभेलाव गेलेनाया खोब जोंनि हारिनिफ्राय खोब खम बाहागो लायो। दा बे बिथिङाव थांनोब्ला गाहाय थाखोनि गेलेगिरि आंनि मथेबा गोजौआव थांनायनि लामा एसे खम जानायनि खोथाया जाहोना जाहैबाय जोंनाव किसुमान बुस्थु डेभेलप खालामनांगौ। जाहाथे जेरेखम जोंना एकाडेमिक सिस्टेम बा कचिं सेन्टार सिस्टेम, जोंनाव कचेस बेफोरबो लाबोनांगोन। जों कुवालिटि प्लेयार ओंखारनांगोन। मोजां मोजां फिल्ड बा गासिबो नांजोबो ना, डेभेलपमेन्ट खालायनांगोन। इयुथनि थाखाय जों खामानि मावनांगोन। जों बे इयुथनि खामानिखौ जों मोजाङै मावनांगोन आरो जोंनाव ओंखारलांगोन। जोंनाव ओंखारा नङा, जोंनाव अल इण्डियायाव जेसेबां आसामाव जोङो फल' खालामो, जोंनि बिटिआरनि माबाखौ बांसिन फल' खालामो इण्डियायाव, जोंनिफ्राय प्लेयार ओंखारो होननानै। नंखायनो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो बिटिआर गभर्नमेन्टखौ, जाहाथे इयुथनि थाखाय आरो डेभेलप खालामबावो। जोंनाव मोजां मास्टार नांगोन, टिचार नांगोन। जोंनाव इयुथखौ डेभेलप खालाम, जोंनो मोजां स्कुल नांगोन। स्कुल माने जोंनो ग्राउन्ड नांगोन, मोजां ग्राउन्ड नांगोन, ट्रेनिं सेन्टार नांगोन। बेफोरखौ जों जुदि खालामनो हायोबा जोंनिफ्राय आरो ओंखारबावगोन मोजां मोजां। बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो, बेनो मेसेज इयुथनि थाखाय, फै बयबो गेले। फुटबलावबो स्कप दं, फिउचार दं। नों मोजां गेलेबानो, नेसनेल गेलेबानो साख्रि मोनो। नों सोर फुटबल प्लेयारखौ नों साननानै नाय, दासिमबो साख्रि मोनाखै होननानै। जोंनाव आसामाव जेसेबां डिपार्टमेन्ट दं, अइल इण्डिया होन, एसिबि होन, पुलिस होन, एफसिआइ होन, जेसेबां डिपार्टमेन्ट दं, जोंनि बेसेबां फुटबल प्लेयार दं, जेरावबो साख्रि मोननानै दं। दा मानसिफ्रा सानो फुटबलाव फिउचार गैया, खिन्थु जोंनाव दङ। बेसेबां नों सब डिपार्टमेन्टआव नाय नों, आसाम गभर्नमेन्टनि बेसेबां डिपार्टमेन्ट दं। नाथाय जों नुदों जिथु जोंनि लाइमोनफोर लोंनाय जानाय, मबाइल बाहायनाय, गारि सालायनाय बांनायनिफ्राय बांबोदों। बेफोरनिफ्राय जानगार जुदि बेफोरनिफ्राय गाव गावनि मेन्टेलिटिखौ चेन्ज खालामनांगोन। आजिखालि ससियेल मिडियाआव बांसिन मानसिफ्रा ससियेल मिडियाखौ फल' खालामो। बेफोरनिफ्राय एसे नागारनांगोन। जोंनाव ससियेल मिडियाफोरखौ नायै किसुमान बुस्थुफ्रा जेनेरेसनफ्रा गाज्रि जालांगासिनो दं। बेफोर बुस्थुनिफ्राय एसे माबानांगोन आरोखि, गोजानाव थानांगोन। बेफोरखौ नागारनो थाखाय नों फिल्डआव फैयाबा नोंनाव जेबो उफाय गैया। जेबो गावनि मेन्टेलिटिखौ फिल्डआव फैनांगोन नों। बेफोर टाइमखौ लस खालामनायनि माबायोबा, लस खालामोबा, बे फिल्डआव फैनानै जुदि 2 घन्टा माबा मोनसे एक्टिभिटिस खालामोबा, नों फुटबलावनो नङा, जेखि जाया स्पर्ट्स इभेन्टआवनो नों जुदि गावखौनो इनभल्भ खालामनानै लायोबा, जुदि बे स्पर्ट्सआनो आंनि थाखाय माबा होननानै लायोबा, बेफोरनिफ्राय नों मोजां फिउचार जालांगोन। ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामो, बेखौनो बयबो फै गेले, 2 घन्टाबाबो 1 घन्टाबाबो, टाइम वेस्ट खालामनाङा। बयबो फै, गेलेफै, इन्जय खालाम।
जोबथा सोंथि नोंथांनिसिम जे फुटबलखौ लानानै नोंथाङा बे समाव दासिम मा सानदों आं साननाय मथे आं जेसेबां दा बिटिआर एरियायाव बेसेबां दं आं बेखौ डेभेलप खालामनो सानो जोंनाव डेभेलप खालामनो मारै डेभेलप खालामनो खिन्थु जों आं होनबाल' जाया आंजों सापर्ट नांगोन गभर्नमेन्टआबो जुदि सुबिदा होनांगोन आंनो आंनाव प्लानिं दं खिन्थु आं प्लानिं थाबा मा खालामनो आं इउटिलाइज खालामनो हायाब्लाय इउटिलाइज खालामनांगोन होमबासो जों दं आंनि गोसो सिङावबो दं आं बेखौनो फोरमायो बिटिआर गभर्नमेन्टखौ आंबो जुदि सुबिदा मोनबा जाहाथे आं आंनि जायगानि बा आंनि हारिनि थाखाय आंबो खामानि मावनो हागोन होननानै गावखौनो कनफिडेन्स दं आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा बर' बाजार ओनसोल एबा जोंनि बर' समाजनिनो सासे समाज सिबियारि रुंसारि आब्दुल्ला कसारि बिथाङा दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि असे बिफा बिथांनि गोसोखांथियाव देग्लायनिफ्राय एबा सेथि बोसोर देग्लाय बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों आरो बियो जोंनि जोलुर गेलेगिरिफोरनि थाखाय बियो मोनसे मोजां खौरां मानो होनना बुङोब्ला गेलेगिरिफोरनो जुदि प्लेटफर्म होआब्ला गेलेगिरियाबो गेलेनायनि स्कपखौ मोना बा खाबुखौ मोना दा बेबायदि मोनसे आफादफोरा बा सोरबा सासे मोजां सुबुङा बेबायदि सानखांनानै जुदि बिदि बादायलायनायनि मोनसे बिदि जोलुर बादायलायनाय होनाया बा बिदि खुंनाया बियो गेलेगिरि आरो जोंनि थाखाय बेयो जोबोद मोजां मानो होनना बुङोब्ला दिनै बिटिआर ओनसोलाव जोंनि गेलेनाय बिथिंखौबो जोङो जेरै हायो जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ जोलुरजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिंखौबो दा बेबायदिनो जोंनि सरकारनि सानखांथि नाजानाय आरो बे नाजानायनिनो नैबे मोनसे जोंखौ सरकारखौ सहाय खालामनाय बायदि मोनसे थासारि जाहैदों आं बिनि थाखायनो जायफोरा नैबे टुर्नामेन्टखौ खुंबाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो जायफोरा टिमा बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैगोन नैबे टुर्नामेन्टआव बाहागो लाफैगोन बिथांमोननोबो आंनिफ्राय हामलायथि जासिदों आरो मोजां गेलेगोन होननानै आङो मिजिंथिदों सरकारनिफ्राय बिदि दासिम साननाय जाथ'वाखै जों सावरायदों जे जोंनि ओनसोलाव बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथां बायदिनो गोबां समाज सिबियारि सुबुं दङ दा बिथांमोननि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो माबा मोनसे मोजां हाबाफारि लानायनि थाखाय जोङो खोथा सावरायबाय थानाय जादों सोमावसारनायाव बिहोमा होनाय सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गोबां बिदिनो जोंनिफ्राय रुंसारि जानाय सुबुं दङ दा बिथांमोनखौ जोङो बा बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो मा खालामनो हायो बिनि थाखाय जों हाबाफारि लानायनि खोथा जोङो सावरायबाय थानाय जादों दिनै सासे समाज सिबियारि रुंसारि आब्दुल्ला कसारि बिथांनि गोसोखांथियाव बिथाङा आंनि जोनोमगिरि बिफा सेथि जि फुटबल टुर्नामेन्ट गरायबारि बे मैथा सेन्टारनि प्लेग्राउन्डआव खुंनाय जादों बर' बाजार आनसलिक एबसु गरायबारि जुबक संघ दावबगामि जुबक संघ मोनसे बानजाय आफादनि गेजेरजों बे गेलेनायखौ खुंफुंनाय जादों गिबियावनो रुंसारि आब्दुल्ला कसारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बिथाङा सासे सहज सरल व्यक्तित्वनि सुबुंमोन समाज सिबियारिमोन बिथांनि जिखिनि खामानि मावलांनाय बेखौ जुगामि खालामनायनि मोनसे बिथांखिजों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो लोगोसेयैनो बर' बाजार ओनसोलाव रौता ओनसोलाव जि मोनसे गेलेनायनि जि स्पिरिट बेखौ बांहोनायनि मोनसे थांखि बानजाय आफाद आनसलिक एबसु बयबो लादों मोनसे समाव गान्दा क्लाब होनना बुङोबा आसाम बिख्यातमोन बयबो मिथियोमोन रौतानि आरो बर' बाजार जुबक संघ दङमोन फुटबल भलिबल गुबुन गुबुन गेलेनायाव जथेस्थ' बेयाव गेलेगिरि ओंखारोमोन आरो जों जुदि बुंनांगौ जोंहा बेयाव खगेन बसुमतारी होननाय सासे फोरोंगिरि दंमोन बिथाङा मैखोम रल लायोमोन दा सोमावसारनायनि समाव गुबुन गुबुन थासारियाव बेयाव दायित्व लाग्रा बिबान लाग्रा सुबुंनि आंखाल जादों आरो बिनि उनाव गेलेगिरिफ्रा दिसाहारा जादों दिनै बेखौ रिअर्गानाइज खालामनानै गेलेगिरिफोरखौ लाइमोनफोरखौ माने इन्सपिरेसन होनायनि गेजेरजों जाहाथे मोजां गेलेगिरि ओंखारो गुबुन गुबुन गेलेगिरि ओंखारो बेखौनो थांखि लानाय जादों आरो बर' बाजार रिजनेल स्पर्ट्स एस'सियेसन बेबायदि मोनसे फसंथान दानानै इयुनाव गेलेनायनि बिथिङाव बा गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय बयबो सावरायनाय जादों मिजिंथियो बे जाफुंसार महर मोनगोन आरो बयबो मदद होनो थाखाय आवगायबोदों गोजोन्थों आंनि मुङाव बे फुटबल टुर्नामेन्टखौ होदों बेनि अनगायै गुबुन गुबुन बिथिंनि जिखिनि हाबाफारिफोर दङ हारिमु बिथिंनि सोलोंथाइ बिथिंनि
बा गेलेनाय बिथिंनि जोङो गुबुन गुबुन जायफोर समाजनि कन्ट्रिबिउसन होग्रा गेदेमा सुबुंफोर बिथांमोननि मुङैबो जों हाबाफारिफोरखौ लानांगोन आरो बे ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय जिहेतु बियो एसे गोग्लैसोनाय ओनसोलमोन आरो बेयाव गोबां इनस्टिटिउसनफोरनि अभाब दङ गोबां माखासे आंखालनि गेजेरजों बे ओनसोला गोलाव सम रायजो जाबोदों बेखायनो इयुथफोरखौ जोङो सिगाङाव लांनांगौब्ला बे ओनसोलनि इयुथफोरखौ जोङो गाइड खालामनांगोन इन्सपिरेसन गोजोन्थों